दिनैहाय 12 नं चिरांदुवार समष्टिनि सिङाव थानाय खुंग्रिं प्राइमारिनि सिङाव थानाय जोंहा खरफागुरि उदांस्रि क्लाब काम लाइब्रेरिनि बानजायनायाव जे जोंहा बिटिआरनि चिफ मानगोदेर प्रमद बर'नि मोनसे बिथांखि ग्रीन बड'लेण्ड मिशन बे मिशननि गेजेरजों बिथांमोना दिनै दंफां गायनायनि हाबाफारि बिथांमोना लादों आरो बे दंफां गायनाय हाबाफारियाव जोङो 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि जानानै बेहाय जोङो बाहागो लाफैनानै खोब गोजोननाय मोनदों। आं गिबियाव जोंनि खरफागुरि उदांस्रि क्लाब काम लाइब्रेरिनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो बिथांमोननि गासै दैदेनगिरिफोरनिसिम आं साबायखर जासिदों आरो जोंहा गामिनि बेहाय गोबां रायजो राजाया लोब बाहागो लाफैनानै बे दंफां गायनाय हाबाफारियाव बाहागो लादों आरो जोंनि इउपिपिएलनि गासै दैदेनगिरिफोरनिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिगोन। जोंहा दिनैहाय खोब बाख्नायनो गोनां जे जोंनि बिटिआरनि चिफ जोंहा मानगोदेर प्रमद बर'आ मोनसे बिथांखि लानानै सारा जोंनि बिटिआरआव जे जोंनि मोनफ्रोमबो रेजिस्टार जानाय क्लाबफोरनो दिनै बेबायदि दंफां गायनाय बेबायदि हाबाफारि लादों। जोंनि 12 नं चिरांदुवार समष्टियावबो दाख्लै बावैसो जोंहा 10टा रेजिस्टार क्लाबफोरनो बेबायदि दंफां राननायनि जे हाबाफारि बेखौ जों खालामखांबाय। बिनि उनावहाय दिनैहाय खरफागुरि उदांस्रि क्लाब काम लाइब्रेरिया दिनै बेबायदि दंफां गायनायाव जोङो बाहागो लाफैनो हादों। आं आसा खालामदों आरो इयुनाव जोङो जोंनि नैबे दंफां गायनायखौ जोङो जाहाथे मोजाङैनो जोथोन लाखिनांगोन आरो जों बेखौ मोजाङैनो फेदेरनांगोन आरो इयुनाव जोंनि मिथिंगाजों आरो जोंनि मानसिजों जेरैबायदि गोथौ सोमोन्दो बे सोमोन्दोखौ निश्चय जों लाखिनांगोन आरो जों आसा खालामो दिनैहाय जोंनि ओनसोलावबो बेबायदि मिथिंगाया जोबस्रांनो लानायनि लोगो लोगोनो जोंनि गेजेराव गोबां बेबायदि मोनसे दुंखावनाय थासारि बेखौ जोङो मोनगासिनो दङ। दा बिनिफ्राय बारग'नो थाखाय जों जेब्लाबो बे दंफांखौ जोङो जोथोन लाखिनांगोन आरो जों बेखौ फेहेरनांगोन। इयुनाव बे दंफाङा जाहाथे जोंनिनो सम्पति जानानै थायो आरो बेखौ जोङो इयुनाव मोजां खामानियाव बाहायनानै जोङो रांखान्थि आरजिनायावबो बेखौ जोङो निश्चय मोननो हागोन। दा बेनिखायनो आं बे हाबाफारिखौ बिटिआर सरकारा लानायनि थाखाय जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोदेर प्रमद बर' बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर जासिगोन आरो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि बे बिटिआरखौ ग्रीन बिटिआर सोमखोर बिटिआर गोथां बिटिआर दानायनि थाखाय बा समायना बिटिआर गोहोगोरा बिटिआर आरो जौगाखां बिटिआर दानायनि थाखाय बेफोर मोनफ्रोमबो खामानिखौ जोङो मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जों बेखौ मोजाङैनो दैदेनलांनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो। लोब्बा लाखिनानै जोंनि गेजेराव डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा मोजां मोनसे हाबाफारिखौ मावफुंनानै होफैबाय। जोंनि रायजो राजाफोरखौ लाफानानै जि जायगा दङमोन बेवहाय जोङो दंफांखौ गायनो हाबाय आरो एसे खालि दंबावो बेखौ जोङो गायबावगोन। जोङो खुब मोजां मोनदों मानो होनोब्ला जोंनि जेनाखि थासारि जेनाखि अबस्था बेफोरखौ जोंबो मिथिगौ। दा बिनिखायनो जों खुब मोजां मोनदों आरो रायजो राजाफ्रा मोजां मोनदों। ओमफ्राय बिथाङा जोबजासेसिम गोबाव समसिम बेफोरबायदि सहाय होबाय थागोन होननानै बिथाङा बुंदों। हागौमानि जोङो जे बिफांफोरखौ गायबाय जोङो जोथोन जों खालामगोन बेरा बुरु होनानै जोङो बेखौ फोथांगोन। ओमफ्राय जोंनि जेनाखि थासारि आबहावा हागौमानि बेखौ रैखाथि होनायखौ जों बाहागो लाफागोन आरोखि।